फेरेंगाखौथ' मिनिनोसो ओंखारो आङो। फेरेंगाया बाव फैनो नाङामोन, फेरेंगाया जेबो मिथिया बेनि सोमोन्दै। आरो फेरेंगाखौ जों मिथिनाय मथे, आं मिथिनाय मथे लकेलनि UPPL नि मानसिफ्रासो बेखौ लाबोदों। ओमफ्राय बेनिफ्राय दासो फसायदोंनो बियो। BPF UPPL बिराद फाइट जागोन बिसोरो। बेयाव कंग्रेसा देरहागोन, बेयो खाथायावनो। जोंनि आसामनि कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगै सारखौ गोजोननाय जासिहरग्रोयो आंखौ बिजाथि फसंनायनि थाखाय। आरो बेनिफ्राय आङो बुंनो सानो, एबाराव बावखुंग्रियाव कंग्रेसा देरहागोन, बेयो खाथां। नायबाय था, मानसिफ्रा आगयाव सुबिदा मोनाखैमोन कंग्रेसनो होनो, मुसलमान होन, आदिबासि होन, गार' होन, बर' होन। एबार खिन्थु जों फैनायनि उनाव, आं फैनायनि उनाव, आं बायदि सेंग्रा मानसि फैनायनि उनाव खिन्थु जेबायदि अन्नाय मोन्दों, जेबायदि मानसिफ्रा जोंखौ अनसायदों गामि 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 गामि, दा बियो बिराद मोजां, बिराद मोजां बे मेसेज। आरो जों बेनिफ्रायनो मिथिनो मोनो एबाराव गोदान मानसिखौ लुबैदों आरो आगयनि मानसिफोरखौ लुबैयाखै, गोदान मानसिनो सुबिदा होगोन। बेनिखायनो आं देरहागोन एकदम खाथां। बेसेबांसो भट मोनना देरहागोन होननानै आसा खालामो? 2-3 हाजारथ' मोनखागोन बाराया, आरो बेनिफ्राय बाराबो जानो हागौ, खिन्थु देरहागोना रोखाखा। मानोना एबाराव BPF UPPL बिराद फाइट जागोन बिसोरो माखासे बेलायाव। ओमफ्राय खिन्थु जोङो मुसलमान भट, जोंना गार' भट, जोंना आदिबासि भट, आरो आंनाव 30%सो बर' भट दङ। बे आरामसे आं बेखौ मोनबानो आं देरहाखायो, रोखाखा। आरो आं हिसाब खालामखाजोब्बाय, नायबाय थाल', रिजाल्टआ जोंनि फेभारावनो फैगोन। BPF आ बेहाय 20 बोसोर दखल खालामनानै दं, नाथाय बेहाय दा UPPL निफ्राय सासे गोहो गोरा EM होननानै बयबो बुङो रनजित बसुमतारी, जायखौ फेरेंगा होनना मिथियो, बिथाङा नैबे बावखुंग्रि बियाबनि बिजाथि। बिथांजों नोंथाङा माबायदि जुजिनो हागोन? फेरेंगाखौथ' मिनिनोसो ओंखारो आङो। फेरेंगाया बाव फैनो नाङामोन, फेरेंगाया जेबो मिथिया बेनि सोमोन्दै। आरो फेरेंगाखौ जों मिथिनाय मथे, आं मिथिनाय मथे लकेलनि UPPL नि मानसिफ्रासो बेखौ लाबोदों। ओमफ्राय बेनिफ्राय दासो फसायदोंनो बियो, जे माथो अबस्थायानो मोजां नङा, बोरै आंखौ थगायना लाबोखोसो होनना बुंदों फेरेंगाया। ओंखायनो फेरेंगाथ' फेक्टर नंखाया, फेरेंगाखौ साननानै लाब गैया। मानसिफ्रा, रायजोफ्रा जेब्ला जों मिटिङाव थाङो फेरेंगानि खोथा होनबा मिनिजोबो। जों बेनो होआ, जों थांनो हाया चिराङाव 3000 4000 फैसा गारनानै होनना बुंखायो। दा ओंखायनो फेरेंगाया फैसाजों माबा मोनसे खालामनो फैदोंबा जानाय नङा। फैसाखौथ' जों लाहोजोबखादों बयनोबो, फैसाया लाथों। ओंखायनो फेरेंगानि खोथाखौथ' रायलायखाला जोङो, बारा बुंनानैबो लाब गैला फेरेंगाखौ। दा बियो ओंखायनो दा हरैबो खारनो निसिमायावबो टिकेट लाबायनो, ओंखायनो फेरेंगाखौ बुंथ'ला। दा जोंहा BPF नि खोथाखौ दहाय बुंदों 20 बोसोरनि होननानै। 10 बोसोरनि सिगां, 15 बोसोरनि सिगांनि परिस्थितिया आलादामोन। समय माने बे समाव दल बेलेग दल गैयामोन, दस्रा दल गैयामोन। 10 बोसोरनि सिगांबो दस्रा दल गैयामोन। आरो नोङो दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगांबो UPPL आबो दुरबलमोन, जों कंग्रेसबो गैयामोन। बेखायनो BPF आ बिन्दास देरहादों, 100% मुसलमान, 100% गार', 100% राभानि, 100% आदिबासिनि भट मोननानै। एबार बिदि जागोन नामा सोंदो बेनाव, एबार बिदि जागोन नामा? एबार परिबेसा सोलायबाय आरो आं बायदि सेंग्रा मानसि फैदों, साख्रि गारनानै फैदों आङो, साख्रि गारनानै नायनि एबाराव माबायदि। एबाराव बिदि नङा, बै 20 बोसोरनि खोथाखौ दारायलाय, 10 बोसोरनि सिगांनि खोथाखौ दारायलाय, 5 बोसोरनि सिगांनि खोथाखौ दारायलाय। दा आलादा जाबाय, मानसिफ्रा लेखा रोंजोब्बाय, जाम्बा गैला। जों नांगाल नांगाल होनबानो भट होगोन, हाग्रामा महिलारि जिन्दाबाद होनबानो जों भट होगोन, बिदि नंलाथ'। मा मोनदों, मा जादों, मा जायाखै, जोंना एरिया मा मोनखो, लामा दालाङा जाना जायाखै, जोंना फिसाफ्रा बहा फरायनो मोनदों, बे माहाजोननि फिसाफ्रा, बे EMG नि फिसाफ्रा बहा फरायदों, नुजोब्बायना। मानसिफ्रा सोंबा खोन्थानो रोंजोबो ना। आरो नों न' मोनबाबो 5000 फैसा होनांगौ, माबा मा मोनलाय बे 1200आ मा होनोमोनलाय, अरुनदयनि थाखायबो नोङो फैसा लायो, 1000 2000 लायो। साथा फैबाबो माबा फैबाबो सिं सिं रानखोमाजोबो, न'खरैनो न'खरैनो लाजोबो। बे गोदोबो जादों आरो दाबो जागासिनो दं। ओंखायनो आंनो हो, आंना मानसिल' जानांगौ, आंना बावखुंग्रिनि मानसिल' जानांगौ, बयबो मोनगोन आंखौ होयोबा। साथाबाबो बयबो मोनगोन, UPPL निबो मोनगोन, BPF निबो मोनगोन। आंना बिदि नङा, आङो पाब्लिकखौ UPPL BPF होना। ओंखायनो आंनो हो अननानै, खेबसे नाय आंखौ, खेबसे नाय। आं बार बार खावलायो बावखुंग्रिनि जोंनि। बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो आं बार बार खावलायो, आंखौ खेबसे नाय, आंबो बर' फिसा, आंनावबो बर'नि थै दं, आंबो बर'खौ अनो, आंबो बे जायगाखौ अनो, आंबो मावनो गोसो, आंखौ खेबसे नाय। जों माखासे मानसिफोरखौ नुखाबाय, बिराद नुबाय जोङो, बिसोर फैसाबो खामायबाय, बिराद लुथिबाय बिसोरो। दा जों बिसोरखौ मानो होबाय थानांगौ, मानो होबाय थानांगौ? जोङो जोंखौ खेबसे होदो, नोंसिनि फिसा फिसौफ्राबो सुबिदा मोनबा मावगौ, आंबो मावगौ, ओंखायनो खेबसे सुबिदा होनांगौ।